Hello everyone, welcome back to my channel. दायो जोङो माने नैबे आब'जों आंजों पिकनिक बोले बार्थडे पार्टी जाहैनो नागिरदों स' बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै दिनै बोथोराबो जोबोद गुसु एकदम जेकेट गाननानै मथाफा नुलायलायबाय आंखौहाय स' नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै बे आब'जों आंजों थांगोन अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय लोगोफोर बै दखानाव गिफ्ट लानो नागिरदों बार्थडे गार्लनो गिफ्ट लानानै थांसै थांग्रोबाय आब'आ एसे देरिबो जाबाय पार्टिया माने दहाय साननि 12टानिफ्रायनो जादों ओमफ्राय आंहाबो खामानि दङमोन ओमफ्राय नै दासो आंहाथ' लाखाबाय गिफ्टखौ ओमफ्राय आब'आ लानो नागिरदों बे बार्थडे गार्लनोहाय नायनोसै अब्ला मा लानाय जायो माबायदिखौ लायो लादो मा लानाय नों गिफ्ट बार्थडे गार्लनोहाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय था बार्थडे गार्लनोहाय गिफ्ट लानो नागिरदों आब'आ बासिबाय बासिगासिनो दङ दे लादो माखौ लायो मोजां दंथारो दे कालेक्सनफोरा दं आंथ' बायनो फैयाखै आं माने आंना गिफ्टखौ अलरेडि लाखाबाय माने आब'आसो माने लानाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय आब'आ लागासिनो ओमफ्राय आं आब'जों जों सानैजोंनो थांगोन नालाय ओमफ्राय बे आब'आ लागासिनो आरो मोजां दङ माने जकि ब्रेन्ड नालाय मोनथिखायो नोंथांमोना गुसुआबो बारानिफ्राय बारा जालांबाय माने डिसेम्बर मान्थ हाबबाय ना लास्टआ जानुवारियावबो फुरा गुसु जासिगोन जेकेट गानबाथाय एकदम मथा नुथारो मानसिखौनो फाइनालि माने चुज खालामखांबाय आब'आ लाबायानो माने ओमफ्राय जल्दि थांनोसै जोङो माने जिहेतु जोङो लेट जाबाय माने 12टानिफ्रायनो होदों नालाय पार्टिखौहाय ओमफ्राय थाङाबो सानदोंमोन गुसुखाय ओमफ्राय खिन्थु माने सिगांनिफ्रायनो लिंबाय थानाय आगोलनिफ्रायनो थ' अब्ला जोङो थांनोसै फाइनालि लाखांबाय नोंथांमोना जोबजासिम नायलां आंनि भिडिअखौ पार्टिसिपेट ना लाखांबाय जोङो डेलिकेट ओइ नै बेनो बार्थडे गार्लआ सिनायखायो खोमा सोरबा सिनायहाय आंखौ सफैमारबाय हेपि बार्थडे फैबावबाय अब्ला गड ब्लेस इउ हनै गिफ्टआ अब्ला लोगोफोर आङो माने बार्थडे पार्टिखौहाय माबा जानानै लानोसै बारा गोबाव खालामा माने मोनाबाय गुसुनो नोंथांमोनखौ आङो गोदान बोसोरनि माने हेपि निउ इयारखौ माने सिगाङावनो बावहरनाय थाबाय मानोना दिनैहाय 2022आ लास्ट 31 डिसेम्बर स' बयबो माने पिकनिक खालामखायो स' लोगोफोर नोंथांमोनाबो इन्जय खालामदो दिनैहाय लास्ट इयार अफ द 2022 ओमफ्राय जोङो बयबो 2023खौहाय मोजाङै वेलकाम खालामनो जिहेतु हायो स' नोंथांमोनखौ आं गिबियावनो माने इन एडभान्स हेपि निउ इयार जासिहरखाबाय आंनि फलोवार्सफोर गासैखौबो स' अब्ला आङो बे पार्टियावहाय एसे जानानै मानानै आङो थांनोसै आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन माने जोंहानि बङाइगाव सापागुरि ओरैहाय माने हाइवेआवहाय आरोना हाबा दङ दिलिकुसि होननाय बेहायनोमोन बार्थडे पार्टियाबो ओमफ्राय एक्सुवेलि जों टु लेट जाखाबाय माने पार्टिया 12टानिफ्रायनो स्टार्ट जादों जिहेतु ओमफ्राय जोंनो लास्ट आरो दा मानसि दुमसिबो रावबो गैला जों स्लाइड जानानै मानानै ओंखारलांफिनसै आरोखि ना बायद' किती आइसे केनेफोरा आसे ইমান ধুনীয়া চেনেল বনাইছে সাপোর্ট কৰি আপোনালোকে সাপোর্ট কৰক মই সাপোর্ট কৰি আছো মই এটা ধুনীয়া
happy. Apalagi support koribo. माने बिथाङा जाबाय सेम प्रफेसन बिसोनानो माने जोङो एखे बङाइगावनिनो ओमफ्राय बिथाङा माने एकदम माने आंखौ सापर्ट खालायो आरोना स' नोंथांमोनखौ बुंदों आरो माने सापर्ट खालायनो थाखाय स' हेपि निउ इयार एडभान्स फैया Happy New Year. एडभान्स ना माने नोंथांमोनखौ आंनि फलोवार्सफोरखौहाय बे बायद'आबो हेपि निउ इयार ना जासिहरखाबाय अब्ला आंना ब्लगा दिनैहाय बेखिनियानो